दिनै BPF हान्जानि CWC मिटिं एसे उनाव जागासिनो दं। बेवहाय जोङो फैगौ बैसागुनि सिगां आसाम एसेम्बलि इलेक्सन जिथु जागोन बिनि सायाव सावरायगोन। सावरायनानै सिद्धान्त लागोन आरो जोङो जायफोर गेलेनो गोसो बिथांमोनहा दरखास्त बा एप्लिकेसन होनो हागोन होननानै जोङो जोंनि गेजेराव सावरायलायनाय जागोन। बेखौ मालानिफ्राय होनो हागोन बेनि दिन थारिखखौ दिनै थिग खालामगोन। आरो जोंना खोथाया जाहैबाय NDA हिसाबै BTC ओनसोलाव 15टा सिट दङ। NDA हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांनांगौ बेयो जोंनि थांखि। आरो 126टायाव NDA इलेक्सन गेलेगोन। 126टा सिट दं आसामाव। बे हिसाबै NDA हिसाबै जों गेलेगोन। जोंना जाहैबाय बेबायदि जेनेबा 4टा 5टा 10टा नङा। जोङो NDA हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांगोन बास। मासि जिखिनि BTCआव मासि रानलायनाय BJPनि मोनबाय आरो BPP जोंना बिदि नङालै। आङो नुदों चिफ मिनिस्टार बिथाङा आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों BJPआ मोनब्रै लागोन BPFनो 11टा हगारगोन होनना बुंदों। बे 11टा हगारनायखौ दिसपुराव नांगौना नाङा? मानो जोङो NDA हिसाबै मथथे 15टाखौबो दिसपुराव हरजोबगोन आं बास। भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि दाङ'रिया बिथाङा फैगासिनो दङ। जोंनि BTC रायजोफ्रा बिराद मोनसे आसायै दङ माबा मोनसे मोनगोन होननानै। आरो जोङो BTCनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ बयबो जयैनो बरायनो लाहार फाहार खालामगासिनो दं। जेसेबां जाथि जनगोष्ठी दं जोङो बयबो जयैनो बरायगोन। आरो जोंहा मोनसे दासिमबो आसा दङ भारतनि गाहाय मन्त्रि प्रधान मन्त्रिया निस्सय BTC रायजोफोरनि थाखाय माबा मोनसे होलांगोन होननानै। बिजाथिनि मुङा जेब्ला इलेक्सना डिक्लेयार जागोन बिनि उनाव जागोन।